खुलुमबाय। जोंहा बे साननैसोनि उनावनो बे दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे हाबाफारि फैगासिनो दङमोन जोंहा। बियो कोविड-19 नि थाखाय जोङो बे हाबाफारिखौहाय माबायदियै खुंगोन बिनि सायावहा जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा जोंनियावहा मेसेज हरदों। खुलुमबाय, आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि। गासै बाथौआरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं निउज पर्टेलनि गेजेरजों मोनसे खौरां फोसावनो सानदों। दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि सान फालिथाय 16 मे। बे फालिथाया देग्लायनि कभिड कर'ना भाइरास बेनि थाखाय जोङो गाजा गोमजायै फालिनो हानाय नंला। बेनिखायनो जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद गासैबो खम सुबुंनि गेजेरजों गौथुमनि फिरफिला बिरहोनो थाखाय खावलायहरनाय जादों आरो जोंनि थानसालि आलारि बाथि फोजोंनो थाखाय दौरि आसारि गोथारि बिथांमोना थानसालिनि आलारि बाथिखौ फोजोंनो थाखाय खावलायदों आरो लोगोसे आसामनि बायजोआव थानाय नेपाल, वेस्ट बेंगल, मेघालय, अरुणाचल, दिल्ली आरो गोबां रायजोफोराव थानाय बाथौआरि रायजो राजा नोंथांमोनखौबो देग्लायनि बै कोविड-19 नि जा लकडाउन थामथि खोलोबाव सोलिबाय थादों बेनि थाखाय हयতো जोङो थानसालिफोराव गाजा गोमजायै आर'ज खालामनो हानाय जानाय नङा। बेनिखायनो गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोनानै दोननो थाखाय आं गासै बाथौआरि रायजो राजा नोंथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आङो खावलायहरदों। बे समाव जोङो लकडाउनखौ मानिनानै गावबा गाव न'खरावनो थानानै जों कोविड-19 कर'ना भाइरासखौ होखारनो हानायनि राहाया जों न'आव थानानैसो होखारनो हागोन। बेनिखायनो गासै बाथौआरि रायजो राजा नोंथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आं गुरै खावलायहरदों आरो बे खौरांखौनो आङो फोसावनानै गासै बाथौआरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।